गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय बावहरग्रोबाय। जोङो थांनाय 6 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै जोङो जोंनि जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव थांनाय गोलाव सम जे बर'फोरनि आन्दालन बड'फानि दैदेननायाव बे आन्दालनाव बड'लेण्डनि आन्दालनाव जोंनि ओनसोलनिफ्रायबो सा 7 मुंख्लं जालांदोंमोन। बिथांमोनखौ गोसोखांनानैनो बिथांमोनखौ मान बावनाय लेखायैनो जोङो नैबे जोलुर बादायनायखौ होदों। देग्लायहाय 9थि बड'लेण्ड मुंख्लं ट्रफि जोलुर बादायलायनाय बियो नैबे थाइखाजरा दालाइसा आफादनि सिङाव थाइखाजरा राइन' स्पर्टिं एन्ड लाइब्रेरि नैबे क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जोङो खेलाखौ खुंफुंदों आरो बेवहाय जों खुंफुं आफाद दानानै होदों आरो खुंफुं आफादनि जे नारा नाथा मावनाय आरो जुजिनायनि गेजेरजों दिनैहाय फैयै फैयै जोबथा आरो बे जोबथा बुब्लिसिम सान्थिपुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजा आरो खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजा बिथांमोननि गेजेराव दिनैनि बादायलायनाया जादोंमोन आरो बेवहाय सान्थिपुरा देरहासारनाय बान्थाखौ मोननो हाबाय। गंसे समायना ट्रफिजों लोगोसे नोगोद 20,000 रां आरो नैथि बान्थाखौ मोननो हाबाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननो गंसे समायना ट्रफिजों लोगोसे नोगोद 15,000 रां जोङो हरदों आरो साबसिन गेलेगिरि जोङो सायख'दों। साबसिन गेलेगिरि हिसाबै जोंहा सान्थिपुरनि गेलेगिरि सुबुंसा बसुमतारी बिथांनो जोङो गथायनो हाबाय दिनैहाय आरो बे खेलाया जाफुंसारनायनि गुदियाव दङ जोंनि ओनसोलनि गोबां माने कन्ट्रिबिउसन होनाय जोंनो माने डनेट होनाय जोंहा इएमनिफ्राय लानानै OSDनिफ्राय लानानै गोबां जोंनि ओनसोलनि कन्ट्राक्टरफोर बिथांमोना जोंनो डनेसन होदों आरो बिथांमोननि डनेसननि गेजेरजोंनो जोङो बेखौ खुंफुंबाय। आं बिथांमोनखौ नोंथांमोननि नैबे मिडियानि गेजेरजों आङो साबायखर बावहरो आरो जोंनि गेलेनाया जागायजेननायनिफ्राय जेरैबायदि हानजाफ्रा बाहागो लानानै गेलेफैबाय बै हानजा बिथांमोननोबो आङो साबायखर बावहरो मानोना बिथांमोननि बाहागो लानायनि गेजेरजोंसो जोंनि खेलाया जाफुंसारदों। दा बेवहाय आङो बारा गोलाव माने जोङो खेलाखौ दैदेननो सानाखै ओंखायनो जोङो 12थाल' टिम जोङो लानानै जोङो माने गुसुं समनि गेजेरावनो एबा सप्तासेनि गेजेरावनो जों बे खेलाखौ जोङो होदों आरो बिनि गेजेराव जोङो गोबां माने इयुननि समाव जोङो जुदि माने हायोबा बा जों नाजानो सानदों जे गोबां टिम लानानै गोबां हानजा लानानै आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिन जों खुंलांनो होननानै जों सानदों। मानोना जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बड'लेण्डनि थाखाय जाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो अरायसम बिथांमोनखौ मान होनाय असिलायै जोङो बे खेलाखौ खुंफुंबाय थागोन आरो बयनिबो हेफाजाब मददखौ अरायबो मोनगोन आङो मिजिं थिदों। ओनसोलनि रायजो राजाफ्राबो गोबां बायदि बायदि बिथिङाव मदद खालामदों बेबायदिनो हेफाजाबखौ अरायबो मोनगोन आं मिजिं थिदों आरो बयनिसिमबो आङो माने हेफाजाब खालामनायनि थाखाय आं साबायखर बावहरो। गोजोन्थों।